लोगोफोर नै जोंहा नानिनि मेस'आव अनलाइनाव बिहरनाय गस्ला ओरैनो गेलेनायाव गाननो फिसा बिहरसाबदां आं नै बारा दामनि नङा 200निल' ओइनि गोजौआव दा नायनोसै आरो माबायदि फैदों नायनायसै नानि बिफाया बेखेवबाय नै मेस'आव बिहरनाय ओरैनो गेलेनायाव गानथों होननानै बिहरदोंमोन आरो हामगोन ना हामाथाय आं 4 बोसोरनिसो बिहरखादों माबायदि कालारा मोजां मोनदों ना मोनाखै नों कालारखौ कटन सुथिना लाइलनसो आं सुथि सानदोंमोन लाइलनबाबो बांद्राय माबा नङा हामगोन ना दावना फुल समायगोन दा नानिनाव खिन्थायोलाय दानो गानगोन बियो बै गावनिखौ खुखानांसिगौ गाननायखौ मोजां ना मोजां नुदों मोजां 200 थाखानि बिदि फ्रकखौल' गानो बियो फ्रकखौल' मोजां मोनो ओमफ्राय बे लंपेन्ट गोनां ओमफ्राय बिदिनो सार्ट टपफोरखौबाथाय गाननो बायो ओमफ्राय फ्रकखौ मोजां मोनो बियो थोलाय नानिनो देखायहैनायनि खारबोगौ आसोला खारबोगौ गस्ला गोदाना मोजां नंगौना नङा मामि दहाय लाखिनाय पार्सेल लाखिनाय दे गानदो खुदो बै गोजामखौ खुदो गोदानखौ गानदो आयै खुसियानो लाजाला हनै नै दै सिबाथाय गानजानाय नङा मामि दै सिबा गानजानाय नङा दे गानदो दे बैखौ खुदो गरम जाबाय गोलावखौ खुदो औ गांसेल' 200निल' गानाखै मासि गाज्रिलाय आइ मिनि मानो जाहो नोङो नानिनि मेथाइखौ नै नानिया खुरमा जादोंमोन आरो ओमफ्राय मिनिया खावनानै जाबाय नानिया गस्ला गोदाननि थाखाय खारबोबाय दानिया मिनिया दंबावो मामि न'आव लायगोन आं दा न'आव लायगोन आं गानदो खुना बे नोंखौ खुनाङा सिंनि फिसाखौ खुनाङा हामोथ' मामि हायदो दे नै मामि नै समायबाय जि मोजां नुबाय लंपेन्टआ गानखांबायना बेसेबां लाया मामि एसे सोनाय नायबावनो
ओरै थांसैनो देखान र' मोजां नुदोंथ' फार्मासिसिम माबा सोलिबावसिगोन बेबो गांसे लोगोफोर नानिनि गस्लाया बे जाहैबाय बे माबानो आरो फारसे नङा आरो बियो माबासो सुदों आरो बियो इन्दि सिनिमोन माबायाव दर्जियाव सुनाय टेलराव सुनायमोन बियो माबायदि नायदो लोगोफोर नानिनि गस्लाया खिन्थाहरदो मोजां नुदोंथ' बिराद दामि नुयोना फैलाय औ ओरै फैलाय थाबायनो दामि नुयो नाङा बोखोनाङा आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानो लोगोफोर नानिनि गस्लाया माबायदि कमेन्ट्सआव खिन्थाहरदो आरो आंनि भिडिअखौ सापर्ट खालामना होदो आरो